दा आङो नोंथांमोनाव सोंनोसै दिनैनि बे हाबायाव जाय सोबरांनि हाबायाव नोंथांमोना दिनै बे खाम सिफुं सेरजा जथाखौ जामख्रिंखौ लानानै गावनि हारिनि बर' बिमानि माखासे दामनाय देनाय आरोबाव लोगोसे आर'नाइ बेबायदि गोबांथार मोजां इसोरनि बोर मोननाय बे माखासे हारिमुखौ लानानै नोंथांमोना दिनैनि बे गोथार जुलियाव नोंथांमोना बे दामनाय देनायखौ लाना फैदों। आं बेखौ नोंथांमोनाव सोंनो लुबैदों नोंथांमोना बबेनि आरो मा पार्टि बेखौ एसे बुंनो हागोन ना एसे अननानै देनाय। जोंनि ग्रुपनि नामा धोनस्रि कालचारेल ट्रेडिशनेल ग्रुप आरो जोंनि जायगाया जादों नाम्बार 1 धोनस्रिकुटि नोलोबारि आनसलिक। आदसा पस्ट अफिसा जाबाय जोंना मासकुटि आरो पुलिस थानाया जाबाय रौता आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि आरो जों बेबायदिनो हाबाफ्राव आरो जिखुनु खेला दुलानि दामनाय देनाय आरो ख्रिस्टिनि दामनाय जिखुनु प्रग्रामफ्राव जोंखौ हांख्रायोबा मोननो हागोन आरो लोगोसे सोरनोबाफोर जोंखौ जुदि कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला मबाइल नाम्बारखौ एसे बुंनो हागोन नामा? जोंनि मबाइल नाम्बारा जाबाय 9365065390 आरो खनसे बुंबावनोसै 9365065390 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जोंखौ मोननो हागोन। नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि बे बर' हारिनि हारिमु दामनाय देनायखौ लानानै बे नोंथांमोना बेखौ जोनोम होनाया बेसे गोबाव जाखो? जोङो 2021निफ्रायसो जों बे माबाखौ ओरैनो एक्सुवेलि जोङो माबायाव कालचारेल प्रग्रामफोर जाबाला जोङो गोदोनिफ्रायनो दामखायो मथा मथि जों 2015फोरनिफ्राय जों ग्रुपखौ सुरु खालामदों खिन्थु जों हाबायाव दामनाया 2021निफ्राय जों सुरु खालामदों जेलासिम लकडाउना जोब्बाय लकडाउननि जोबनायनि उननिफ्रायनो जोंनि बे हाबायाव दामनायनि ग्रुपआ जागायजेनबाय। आदसा जों हाबायाव गोबांथार माखौ नुयो माखासे दामनाय पेंपार्टि बेफोरबायदिखौ जों गोदोनिफ्राय नुबाय थादों नाथाय जोङो दा गावनि बिमानि बर' बिमानि माखासे जाय ट्रेडिशनेल माखासे खाम सिफुं सेरजा जथा आर'नाइ आरो बर'नि माखासे गाननाय गामसाफोरखौ लानानै गावनि हारिखौ बुहुमाव फोसावनो थाखाय बे दामनाय देनायजों हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय बे मोनसे जोंनि थाखाय बर'नि थाखायल' नङा जोंनि बे बिटिआरनि थाखायल' नङा जोंनि बे आसामनि थाखायल' नङा सारा बुहुमावनो मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव। बेनिखायनो जोङो माखासे जोंनि नैबे माखासे खेला दुलायाव लोगोसे माखासे गुबुन गुबुन फांसनफ्राव आरो बेबायदिनो हाबा हुखाफ्राव बेबायदि दामनाय देनाया जोंनि थाखाय नोंथांमोनखौ बाख्नायनो गोनांथार। दा नै नोंथांमोननि बे दामनाय देनायखौ नुनानै आङो जोबोद रंजानाय मोननानै आंनि बे ज्यति प्राइड मिनिस्ट्रियावबो नोंथांमोनखौ बुहुमनि गेजेराव मिथिहोनो थाखाय बिदिनो जोंनि खालि नोंथांमोननि नामखौल' नङा जोंनि बे बर' हारिनि मोनसे गेदेरथार बाख्नायजाथाव दामनाय देनाय सेरजा सिफुंखौ जों मालाबाबो बर'आ बावगारना थाङाखै। धोरोमजोंबो लोगोसे आरोबाव जोङो दिनै बे दामनाय देनाया बुहुमाव गोसारनो थाखाय जों बेखौ लानायाव नोंथांमोनखौ जोबोद बाख्नायनो बेनिखायनो दा नोंथांमोना बेबायदि दामनाय देनायाव गासै नोंथांमोननि हान्जाफ्रा साबसे दं? जोङो सा 12 जन दङ। आदसा ओमफ्राय सासेहा एग्जाम गोलैना होनायनि थाखाय सासे फैनो हायासै। नोंसोर गासिबो जोहोलावजोब नामा? औ ओमफ्राय गासिबोथ' बाहाय हाबा जानाय रावबो सासे गैया? सानै हाबा जानाय दं। दे अब्ला इसोरनि बेबो गोसोबायदि जुलि जानायाबो इसोरनि गोसो बायदिसो दा अब्लाबो नोंथांमोना हाबा जादोंब्लाबो अब्ला बे दामनाय देनायाव जोहोलावफोरजों लोगोसे बाहागो लागोन। दा बेनिखायनो जोबोद रंजानाय मोनदों। दा नैबे खाम जोंनि बर'नि आगु दामग्रा बेनिफ्राय नैबे आंहानिसो सेरजा गंनै दंना? आदसा फंबाय नोंनि नामा मा नाम? आंनि मुङा गेरेमसा दैमारि। नों सेरजाखौ बेसे गोबाव जाखो दामबोनाया? आं ओरैनो सेरजाखौ जेब्ला आं क्लास 10 मोन आङो 2014 बिनिफ्रायनो आं एसे जोंहा बिथिं सार दोङो बिनिफ्राय एसे सोलोंबोबाय आरो बिराद गोजोनथाव सारमोन थाफा एसे रोंबाय आरोना। जोङो खायसे बुङो सेरजा दामोब्ला भिखारि जानाङो सेरजा दामोब्ला जामो बे गासै गाज्रि मानसिफोरनि साननाय नाथाय जोंनि बे गावनि मोनसे दामनाया मोनसे आगजु मोनसे गोथार आगजुसो बियो। दा माखासे नोङो फरायनायाव बेसेबां फरायगासिनो दं बाबुआलाय? आङो बिएससि खालामगासिनो। थेंक इउ कंग्रेसुलेसन। बेबायदि जोङो फरायनायजों लोगोसे नायदो आरो नोंलाय माबो नोंहा? खुलुमबाय आंनि मुङा सानसुमा बसुमतारी। ओमफ्राय नोङो सेरजा दामनाया बेसे गोबाव जाखो सोलोंनाया? सेरजा दामनाया ओरैनो आं जेब्ला क्लास 9 फरायदोंमोन अब्लानो उदालगुरियाव
मोनसे KDCC दंमोन नालाय औ औ सेन्टार दंमोन बेनिफ्रायनो आं सोलोंजेनदों आरो 2018निफ्रायनो सोलोंदों ओमफ्राय नोंनि फरायगासिनो दङ आं दा फरायनायखौ दोनथ'बाय दोनथ'बाय अब्ला दामनाय देनायखौथ' दोनथ'वाखै दोनथ'वाखै दा हाबाथ' जाथ'वाखै जायाखै दाना नोंनि हाबायावबोथ' नोङो लोगोफ्रा दामखागोन दा दामखागोन। दे बेनिफ्राय दा नै फंबाय नोङो सिफुङाथ' गोलावना गुसुमोनलाय गोलावथार ना बेनिफ्राय दा फंबाय नोंबो सिफुं सोलोंनाया बेसे गोबाव जाखो आंथ' ओरैनो उन्दैनिफ्रायनो दामबाय थायो आरो जोंहा आफाया सुनो रोङोमोन आदसा लावखार फालोथ' दाना फरायनायखौ नोंनो फरायगासिनो नामा फरायनायखौथ' आं दा फरायथ'ला गारथ'नाय बायदि जाबाय फरायनायाबो गारथ' जायो दे बिथाङा जोंनि आनसलिकआव मोनसे मा होनो कालचारेल खेराइनि स्कुल दङ आदसा बिनिनो सासे फोरोंगिरिमोन बिथाङा दे मोजां हामबाय कंग्रेसुलेसन बेनिफ्राय फंबाय नोंबोथ' खुलुमबाय आंनि मुङा दैथुन दैमारि औ आंबो उन्दैनिफ्रायनो दामनाय बायदियानो जादों बे जोङो सारजों थाफानो बे सारजोंनो सोलोंबाय थायोमोन दे मोजां गोजोनथाव जोंनि आफामोना दामोमोन नालाय बेखायनो जों इन्टारेस्ट मोननानै जोंबो सोलोंफायोमोन ओमफ्राय फंबाय नों दे मा नाम ओमफ्राय दामनाया गोबावसै ना नोंबो सिफुं दामोब्ला गोबां गोसोआव बोदोर जायो आरो बिराद गोजोनथाव नै मिथिंगाजों गोरोबफानाय दा नै ओरै फारसे फैनोसै ओरैहाय नै जथा दामनायखौथ' बावाखै बेनिफ्राय बावाखै सार बेनिफ्राय हाबा जाबायना हाबा जाबाय दय सानै हाबा जाबाय बिथाङाबो सेरजा दामनो रोङो सेरजाबो दामनो रोङो जथाबो दामनो रोङो नै जथायाबो खेबसे दामहोनाय दे माने खावं मोननैजोंसो गोमो मोजां ओमफ्राय नोंसोर जाबख्रिं दामनायालाय जाबख्रिंखौ दामनो रोङो आगोमा बसुमतारी बिथाङा गासिबो दामनाय देनाय मोनसेल' नङा गासै आइटेमखौ रोंजोबगौ जोबोर रंजाथाव बेनिफ्राय दा आङो दा नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै नोंथांमोननि बे दामनाय देनायखौ मोननाया जोंनि थाखाय आं बेनिखायनो दा आं एसे आंनि न'आव थांनानै माखासे नोंथांमोनखौ एसे आं मोगा मोगि लानाय बाथ्राफोरखौ लानायनि गेजेराव दिनै फोजोबनोसै आरो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि बे बुहुमाव ससियेल मिडियानि गेजेरजों जथि प्राइमिसनि गेजेरजों नोंथांमोननि दामनाय देनायखौ आङो बुहुमावबो फोसावनो हानाय बायदि दे अब्ला खेबसेबाव हामबाय थाबाय गोजोन्थों दे